सानो सिसिलिया आगै आंनि बागै बा आंनि भिडिअनि बागै खोथा बुंबाय थानाङा आरो नोङो बबे भिडिअसखौ नायनानै माने गुबुननि नोंनि भिडिअस लाबोबाय थायो होननानै बुंनो हाखो आं लाबोबाय थाया रावनिबो भिडिअस नाथाय जोंनि बर' हारियाव एफेक्ट जानाय राव बुङोब्ला आं लाबोबाय थागोन गोसोआव ला जायानो हाजार गिदिर इउटुबारानो जाया मानो माबा मोनसे जोंनि बर' हारियावहाय रं बाथ्रा बुङोब्ला जों बर'नि थै दं जोंनियाव बेनिखायनो जोंनियाव गोसोआव नाङो डाइरेक्ट बेनिखायनो भिडिअसखौ आं लाबोयो सिसिलियाबो दिनै आंखौ बुंबाय भिडिअस बानायबाय आं नोंनि बागै आं जेबो दुखु मोना जों जाबाय गोजान जायगायाव ट्रेभेल खालामग्रा मानसि एबा जोंनि बर' लाइमोनफोरा गोजान गोजान जायगायाव फैनानै सोरबाया गावनि जिउखौ खोमानांदों सोरबाया गुबुननि थांखि मिजिंखौ सुफुंनो थाखाय गावनि सिमांखौबो सिफायना लानो गोनां जादों धंस खालामना लानो गोनां जादों मिथिगौ नों बेखौ रोदा एरखुग्रासो आं रोदा मिथिबाय गुदि रोदाखौनो एरखुना गारग्रासो आं मा बुंदो माने सिसिलिया आगै नोङो बे भिडिअनि बागै बानायबाय जेब्ला बानायदे ओमफ्राय आरोबाव इयुनाव आंनि फारसे भिडिअस आरोबाव सोरबाफोर लाबोबावोबा बिनि थाखाय आं मोनसे भिडिअस बियो बिनि थाखाय मोनसे खोथा खोनासं मोजाङै आच्छा अके दे आं खोनासंनि आं खोनासंदों आरो आं नायदोंबो जुदि गाव गावनि चेनेलखौ बासायनो लुबैदोंबा गाव गावनि चेनेलखौ अननाय दङब्ला गाव गावनि फेसबुक पेजखौ अननाय आच्छा मेडाम फेसबुक पेज नङा सोलोंनानै ला आरोना आं बे खोथाखौनो बारे बारे बुंदों सोलोंनांगौ जोङो रोंनांगौ बेनिखायनो आङो भिडिअसखौ लाबोयो रोङैखौ जोङो सोलोंनांगौ फोरोंज्लायनांगौ दा नोंथाङा बुंदों फेसबुक पेज नङा फेसबुक पेज मिथिबाय बेखौ बुं आरोना सोलों नेक्स्ट टाइम पेज बुंनो नाङा फेसबुक पेजखौहाय आङो सानसे समाव रिस्ट्राइक्ट नोंसिनि चेनेलखौ बन्द खालामनो थाखाय आखायाव होगोन आखायाव लागोन जोंनि चेनेलखौ बन्द खालामनो ना मा होनगो माबा रिस्ट्रिक्ट होनो रिस्ट्राइक्ट ना रिस्ट्रेक्ट लिरनायावथ' रिस्ट्रेक्टसो लिरदों बा रिस्ट्राइक्ट बुङो आरोना दे बिदिबालाय ना खिन्थु प्रान्जल एनिथिं एमजे बेनिफ्राय आंखौ बुंदों ओमफ्राय आलु दे फंबाय बेखौ बुंदो आरोना जों साब्रैखौ चेनेल माबा फेसबुक पेज मोननाय नङा इउटुब चेनेलखौ रिस्ट्रिक्ट होगोन आच्छा दे होमबालाय बिसोर जों साब्रैनि गेजेराव आंनिखौनो फार्स्ट खालामना होदो दे माने रिस्ट्रिक्ट होयो ना मायो बन्द खालामनो ना मायो आंनि चेनेलखौ फार्स्ट ट्राइ खालामलाय नोङो हायोबासो दे हायाबा दाबुं आंनि चेनेलखौ मिथिबाय आंनि चेनेलखौ मोजाङै खोनासंनानै ला मिथिबाय आरो सोलोंनानै ला आंनि चेनेलखौ बेसेबांबा गिदिर हेकारानो हेक खालामदोंमोन मिथिगौ बे खोथाखौ बयबो मिथियो आंनि गोजाम भिउवार्सफोरा आंनि चेनेलखौ आं हेक खालामदोंमोन बै समावहाय मिथिबाय बेसेबांबा गिदिर हेकारनिफ्रायनो आङो आंनि चेनेलखौ रिकभार खालामदों मिथिबाय आंहा माबायदि एक्सपिरियेन्स दङ आं बेखौ मिथिगौ आंनि इउटुबखौ आं माबायदि सालायनांगौ आं मिथिगौ नों आंनि इउटुब चेनेलखौ बन्द खालामनो ट्राइ खालाम एकबार मिथिबाय गुदिनिफ्राय रोदानिफ्राय एरखुग्रा मानसिखौसो आवलायना लाबावदों आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदोंमोन जाहाथे बर' लाइमोनफोरखौ माने बेबायदि मिसगाइड दाहो होननानै आं बेखौ बुंदों मिथिबाय नोङो रं इनफरमेसन होनायनि थाखायसो आङो बे भिडिअसखौ लाबोदोंमोन आं नोंखौ रायदों ना आं नोंखौ जावदों जानांगौ नोङो नोंनि गोसोआवहाय सानदों आंनि थाम्बनेइलाव लिरनायखौ नुनानै भिडिअसखौ क्लियार नायालासिनो बेनि थाखाय नोङो जावनाय मोन्दों आं जावाखै नोंखौ आं बुजायदोंसो मोजाङै नोङो भिडिअसखौ फुल नाय बिनिफ्राय बुं आं नोंखौ मोजांसो बुंदों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा गुबुन हौवाफोरजों गुबुन हारसा हौवा बाङाल हौवाफोरजों दाथां होननानैसो आं बुंदों स' बेफोराव जोंनि बर' हारियाव एफेक्ट जानाय बाथ्रा रावफोरखौ बुंनो नाङा होननानैसो आं नोंखौ गले बे भिडिअसखौ लाबोदों आरो नोङो बबे भिडिअसखौ नायनानै माने गुबुननि नोंनि भिडिअस लाबोबाय थायो होननानै बुंनो हाखो आं लाबोबाय थाया रावनिबो भिडिअस नाथाय जोंनि बर' हारियाव एफेक्ट जानाय राव बुङोब्ला आं लाबोबाय थागोन गोसोआव ला जायानो हाजार गिदिर इउटुबारानो जाया मानो माबा मोनसे जोंनि बर' हारियावहाय रं बाथ्रा बुङोब्ला जों बर'नि थै दं जोंनियाव बेनिखायनो जोंनियाव गोसोआव नाङो डाइरेक्ट बेनिखायनो भिडिअसखौ आं लाबोयो
नोंलाय मा आब' अनसुलि आंनि भिडिअस लाबोनायनि जाहोनखौ दासिमबो नोङो हमनो हायाखै बुजियाखै नामा आं मानि थाखाय भिडिअस लाबोदों जोंनि बर' लाइमोनफोरा सेंग्रा सिख्ला देरफुनायफोरा गोबां गाज्रियाव गाज्रि जेरै ड्राग्स लानाय जौ लोंनाय गोबां गाज्रि खामानियाव थांनायखौ आं बेफोरनि थाखाय होबथानो थाखायसो आं भिडिअसखौ लाबोदों मिथिबाय नोंनि थ्रुयै नोंनि बेबायदि गाज्रि एडभाइस रं एडभाइस होनायनि थाखायसो आं लाबोदोंमोन भिडिअसखौ मिथिगौ नोङो नोंलाय मा नोंनि बे जेरबा दिन्थिनाय माबा रायजोनि सिगाङावहाय खिथु समाव दिन्थिनाय बेफोरनो जाबाय मोजां भिडिअस नामा मोजां कन्टेन्ट नामा नोंनो साननानै नायलाय बे नोंनि जेरबाखौ नायनांगौ जाहैबाय रायजो राजाफ्रा एकदम मेगन खाना जाहैबाय सोरबा सासेयासो मेगन खाना जानो हागौ मिथिबाय गोबां रायजोआनो नोंनि भिडिअसखौ नायदों बिदा फंबाय जोंनि बिब' बिनानाव जोंनि आदाल देरफुनाय एबा मा होनो जौगाफुनाय देरबोफुनाय सेंग्रा सिख्लाफोरासो नायदों नोंनि भिडिअसखौ उन्दै उनला दानि जुगावहाय मबाइल नायो बे नोंनि जेरबा देखायनाय नोंनि खिथु सोमावनाय बेफोर भिडिअसखौ रायजोफ्रा नुदों मिथिबाय थ' बेखौ नोङो रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनो बिराद मोजां मोनो जाहैबाय आं हले बुंदों आङो रोदा एरफुग्रासो मिथिबाय नोङो जानो हागौ नोङो बुंदों नोंनि खुगानि रावजोंनो मिन्थिनो मोनबाय जोङो नोंनि हौवाया बर' नङा अब्लाबो बर'नि अननाय होदों होननानै नोङो पस्ट होदों मिथिबाय स' बेयाव जों हमनो हाबाय मिथिनो मोनबाय नोंनि हौवाया बर' नङा नोंनियाव बर'नि थै दङमोनब्ला नोङो गुबुन हौवाजोंलाय मानो हाबा जानोमोन दे जालांबाय जाबाय जोब्बाय आं बेखौ रायखांलिया खिन्थु शास्त्रआव लिरनाय दं आरो मोजां बिजाबाव लिरनाय दं नोङो नोंनि हादोराव दङ नोंनि हादोरखौ जोथोनै लाखि होननाय दं मिथिबाय नों मा जोथोनै लाखिदों नोंनि खुगायावल'सो बर' राव ओंखारदों नोंनि गाननायावल'सो बर'नि गानदों खिन्थु नोंनि जाथि हारिखौ नोङो नेवसिनानै गुबुन हारिजों हाबा जानाया बेनो नामा मोजां थिग बिनि थाखायनो नोङो दारि जामावखौ ला दारि गैयिखौ दाला आं सिरियै खोन्थादों मिथिबाय सैथो खोथाखा बियो दारि गैयै सेंग्राखौ थैनोबो जिबनावबो दागोसोखा आंखायो नों बेबायदि खोथा बुंदोंमोन नङा होमबा स' नों बायदि गुबुन हारिजों हाबा जानाया माने बिराद मोजां आरोना गावनि हारि थाखानानै आं बे खोथाखौसो लाबोदों मिथिबाय स' गाइस आं दसे ब्रेक लानि दसे उनाव आङो मेन टपिकआव फैफिनगोन दायो अपेन खालामदों दुखानखौहाय नै दासो मोनफैदों बेनिफ्राय आङो टपिकआव फैफिनगोन आरो नोंथांमोना मस्ट इम्परटेन्ट नायनानै ला आं मा बुंदों That's the problem in our Boro society मिथिबाय बेनो जोंनि बर' समाजावहाय गोबां प्रब्लेम फैयो आरोना गोरोन्थि मानो होनोब्ला जोंनि देरबोफुनाय बर' गथ'फोरा बेफोरबायदि भिडिअसखौ नुयोब्ला मा सोलोंगोन बिसोरबो दांगोन सोलोंगोन गाबोन समनियानो बारायलांबाय थागोन गाज्रि गुबुंले जालांगोन बिमा बिफाखौ सिनाय रोङै जागोन बिदा फंबायखौ खाथिनि मानसिखौ मान होनो रोंनाय बेफोरो गासैखौबो बावगारलांगोन मिथिबाय नुब्लाबो नुयै बायदि जालांगोन मान सनमान लानो रोङै जालांगोन बेनिखायनो आङो बे भिडिअसखौ लाबोदों आरोना नोंगौ भिउसनि थाखाय आंनो इम्परटेन्ट फलोवार्सनि थाखाय आंनो इम्परटेन्ट मानो होनोबा आङो आंनि चेनेलावहाय माखासे फिसा गाइड होयो जाय गाइड होनाय मेसेजआ बयनिबो थाखाय गोनांथि नोंगौ नों थिगखौनो बुंदों भिउसनि गोनांथि जादों ससियेल मिडियानि येस राइट आं रं बुङाखै राइट कारेक्ट मानो होनोबा आङो आंनि फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा आङो फिसा नलेज लानानै फैयो जाय नलेजआ जोंनि देरबोफुनाय गथ'फोरनि थाखाय इम्परटेन्ट मस्ट इम्परटेन्ट बेनो वार्निं होबाय आं चेनेलखौ बासायनो गोसोबा भिडिअस दा बानाय आंनि फेसबुक पेजखौ एबा आंनि इउटुब चेनेलखौ स्टप खालामनो हानाय नोंहा जेबो गोहो गैया बुंनानै जेबो लाब गैया मानो होनोबा एग' आंनि चेनेलखौ बेसेबांबा गिदिर हेकारफोरा हेक खालामदों अब्लाबो आं रिकभार खालामदों आं मिथिगौ आंनि चेनेलखौ माबायदि प्रटेक्ट खालामनांगौ आंनि फेसबुक पेजखौ बन्द खालामनो हानाय एबा आंनि इउटुबखौ रिस्ट्रिक्ट खालामनो हानाय बन्द खालामनो हानाय नोंहा जेबो पावार गैया मानो होनोबा आं बेसेबांबा गिदिर हेकार बिसोरनो आंनि इउटुब चेनेलखौ हेकार खालामदोंमोन अब्लाबो हायाखै आं रिकभार खालामनो रिकभारनि गेजेरजों आंनि चेनेलखौ आं मोनफिननाय आंनि चेनेलखौ आं माबायदि प्रटेक्ट खालामनांगौ आं बेखौ मिथिगौ मिथिबाय बेयाव आबां जाबां बुंनानै सिगिहरबानो जे आङो गिगोन बे नङा आङो मोजांनि थाखायसो बुंदोंमोन नोंखौ दा नोंथाङा माने सानस्लाबालासिनो आरो बे खोथाखौ बुंबाय आरोना माने चेनेलखौहाय रेजिस्ट्राय हरगोननो मागोननो नों जेबो खालामनो हाया आंनि चेनेलखौ
आरो बयबो मिथिखागौ गाव गावनि चेनेलखौ माबायदि प्रटेक्टआव लाखियो माबायदि स्ट्रं प्रटेक्ट खालामनानै लायो बेखौ मिथिखायो गासै इउटुबार्सफोरानो तो आं बुंनो सानो सिसिलिया आगै स' नोङो बे भिडिअनि बागै बानायबाय जेब्ला बानायदे ओमफ्राय आरोबाव इयुनाव आंनि फारसे भिडिअस आरोबाव सोरबाफोर लाबोबावोबा मानो लाबोआ नोंनि भिडिअसखौ मानो लाबोआ लाबोबाय थागोन आं जुदि जोंनि बर' हारियावहाय एफेक्ट होनाय राव बाथ्रा बुङो भिडिअस लाबोयो आं बुंगोनानो आरो बुंबायानो थागोन जाय मानसिया माने लाइमोन जोंनि बर' लाइमोन देरबोफुनाय समावहाय माबायदि भिडिअस लाबोनांगौ जुदि रं लाबोयोब्ला आं बुंगोनानो नुबानो आं बुंगोन नोंखौल' नङा गुबुनखौबो आं बुंगोन जुदि आंहाबो गोरोन्थि जायोबा बुं आंखौबो आं एक्सेप्ट खालामो आंनि गोरोन्थिखौ नाथाय जोंनि बर' समाजावहाय नलेज गैयै एकदम जाथारि भिडिअस लाबोनानै दिन्थिनोल' नाङा जायनियाव बर' बिमानि थै दङ बर' मानसि गावनि जाथियाव माबा मोनसे एफेक्ट होनाय राव बाथ्रा बुङोब्ला भिडिअस लाबोयोब्ला पस्ट होयोब्ला बयबो दुखु मोनो गोसोआव बुजिबाय जों जाबाय गोजान जायगायाव ट्रेभेल खालामग्रा मानसि एबा जोंनि बर' लाइमोनफोरा गोजान गोजान जायगायाव फैनानै सोरबाया गावनि जिउखौ खोमानांदों सोरबाया गुबुननि थांखि मिजिंखौ सुफुंनो थाखाय गावनि सिमांखौबो सिफायना लानो गोनां जादों धंस खालामना लानो गोनां जादों मिथिगौ नों बेखौ बेफोरबायदि नलेज गैयै भिडिअस लाबोनानै आबां जाबां लाबोनानै बर' लाइमोन सिख्लाफोरखौ गोसोआव दुंखांहोनो नाङा दुंखांहो ओरैबायदि भिडिअसआव बुं मोजां नलेज बुं जाहाथे फरायनायाव दावगायो एबा मोजां लामाजों आगान होनो रोङो बे नोंनि बेफोरबायदि भिडिअसआ मा दारि गोनांखौ ला दारि गैयैखौ दाला जोंनि मंगलियान हादोराव सोर साबेसेया दारि गोनांलै सोर साबेसेनाव दारि दङ जोंनि मंगलियान हादराव दा बेफोरनो मेन पइन्ट मेन टपिकआ माने जों बर'नि जों मंगलियान हादोरनि जानानै जोंनियाव एफेक्ट होयो बेफोर बाथ्राफोरा सोरहाबाबो दारि गैया गोबाङानो दारि गैयि दङ बिसोर दुखु मोना नामा बिसोरनि गोसोआ दुखु मोननाय बाथ्राखौ सोर बुंदों दुखु मोननाय बाथ्राखौ सोर एरखांदों नोंसो एरखांदों जानो हागौ जानानै थांखांनाय बाथ्राखौ आं बुंदों नों भिडिअस बानायखांनायनि बाथ्राखौ आं बुंदों नाथाय नोंसो बुंदों जे भिडिअस थांखांनाय बाथ्रा भिडिअस सिगाङाव होखांनायखौ लानानै फैदों बे नङा नोंनि थाखायसो जानानै थांखांनाय नोंनि थाखायसो भिडिअसआ बानायना थांखांनाय खिन्थु भिउसआ दानि गथ'फोरा मबाइल लायो गोदान गोदान मबाइल लायो सोरनिबा न'खराव फैगोन सप्तायाव आंहा मबाइल गोदान लागोन अके लाबाय लानाय लगे लगे भिडिअसआ नोंनिखौ नुयोब्ला बेबो नायगोन बेबो सोलोंगोन नङा नोंनि थाखायसो जानो हागौ भिडिअसआ जानानै थांखांबाय खिन्थु बे भिडिअसआव बेयाव मा बाथ्रा दङ बेखौ बेबो नुगोन बेबो सोलोंगोन बिनि गोसोआबो दुंखांगोन नोंमारगौ दांहाय दारि गोनांफोरासो अनो औ हारसाफोरना मालाय थाखा फैसा दं गारि मटर दं धोन दौलत दङ बिनिखायनो हारसाफोरनिया गुबुन जातिफोरनिया बिराद गोदोर गोदोर गारि मटर दङ रायजो जायो आलो गोजोन नङा आच्छा वाश करने के लिए बोलो ठीक है स' नायदो साननानै नाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ माबायदि नोंसोरबायदि क्रिएटार नोंसोरबायदि फलोवार्स गोनां नोंसोरबायदि सिनायजानाय भिउस मोननाय नोंसोरनि भिडिअसखौ नायो थिग बे भिउस नायनायनि गेजेरजों नोंसोरो मोजां मेसेज होलाय मोनसे फिसा फिसा मेसेज होलाय दिनैसिम मोजां मेसेज होनाय नुफेराखै आबां जाबां भिडिअस गावनि देहा दिन्थिनाय एबा गावनि जेरबा दिन्थिनाय माबा खिथु सोमाव दिन्थिनाय आं बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुंनो गोनां गैयामोन नाथाय मेसेज होनायनि गेजेरजों बुंनो गोनां जाबाय बेफोरनि आरोना भिडिअसआ जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा हो आरो बेफोरबायदि आबां जाबां भिडिअस आं नुयोब्ला आरो आं लाबोबायानो लाबोगोन आङो आरो मा होनो आं बेबायदिनो फिसा फिसा मेसेज होगोन नोंथांमोना मोजां मोनोब्ला सापर्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे गोदानबा साबस्क्राइब खालामना होनांगौ थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय